ini jong korbuk division ini ini total garing ka 20টা গাড়ি ওকে গাড়ি কত বাস 6টা अब जों दिनै र कोरबुं निये फाइतो आवतला दिनै गेदारिना आबनि दोये दाचिनि विशेषके समस्या चले दङ दिनै गारि गुरा कापानि दिनै कोरबुं निये थाइसा आरो दिनै गयफानि 3टा गारि दाबो पर्यन्त गारि लायनाया आरो कालसा रुट ब्लक दङ अब खूब समस्या दाबो पर्यन्त पास खालामनाया इथे दाबो जों दाव बर्तमान दाव मुखमाजावथ' जमाय दङ रनिके ते थाइसा कोरबुं सफैसौयाखौ अब फाइगे जों अब विशेषके दिनै कुनो रुट ब्लक माने अब आंनि व्यक्तिगत থেকে सा साननायाव मानके दिनै समायाव कुनो रुट ब्लक देहा कुनो कारण फैयो आरो कुनो इस्यु गैया हठाৎ केरनि जे गारिनि इस्यु गैया अब काउटी सायो रुट ब्लक गैया जोंनो पास खेजिया अब आं एसडीपी काउ सालाया एसडीपी जत समबो चेष्टा खेनाय ताव पर्यन्त नैता बाजेथा ताव पर्यन्त बुङाबनो सल्भ खेया आबत मान कारण अब समय अब बिसिङो इसा षড়যন্ত্র दंमै होनना आं आसा खालामो दा अंखा खालाय अब राजनीति चक्रान्त दांनो अब राजनीति चक्रान्त खायो आंनि जे सममोन द हामबाय 23rd August 1984 निशिमी TTAADC चेंगजागै फाइका चीनी सामुंगखा चीनी हानि बरक रकनि हुकुमु मुकुमुनो कुचुगति सावै हायुंनि बसकांगो शिनि मुंग्रनानि चीनी कताल आचाय संगनि बागै लामा काहाम सनामै बरकनो रंग काहामनि शेपरुवै थंमुंनि बखाक्तै कुचुगो कासारुवै तलांगनानि चीनी बरक रकनो शेप काहाम रुवै साक चुकचाक खलायै द फाराख्रनानि थांलाय सुथानि तै साखामनि शेप काहाम रनानि तै अबो हाय गोबांबा सामुं रकनो तांगै कुचुगो तलां थांनानि बागै TTAADC संजाजाखा जों शुरुआव चीनी बरक रकनि बागै ताइ तिनिनियाव कथार सालो जों चीनी दफा हामख्रायनि बागै तै वाइसा समाय तांलाय फिरो हामबाय।